चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार नङाबा हाग्रामा बिथांखौ मेनसन खालामनायाव हाग्रामा बिथांनि अफिसखौ मेनसन खालामनायाव मानो सिल' लिरा आरो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राइटिं पेडआवनो CEM लिरो बिटिआर एकर्ड समावबो जिहेतु बेयो बिथाङा बिटिआर एकर्डखौहाय सहि होदों उइटनेस हिसाबै साखि हिसाबै बै समावबो बिथांनि नामावहाय जोङो रोखायै नुयो हाग्रामा महिलारि CEM of BTC होननानै चरन बर' बिथाङा जेब्ला हाग्रामा महिलारिखौ बिथांखौ लिंनानै लाङो अब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि नामनि गाहायाव CEM लिरो बै नटिसाव बै डाइरेक्टर बिथाङाबो CEM लिरो दा CEM आ लिरखो जुदि सिब्ल'बा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ सिब्ल' लिरालासिनो CEM लिरदों EMफोरखौ EM लिरदों DCफोरखौ DC लिरदों जाय जेरै दं हिमन्त बिश्व शर्माया लिरदों आरो रायजो राजा नोंथांमोन चिफ आरो CEM बे डिबेटखौ आङो फोजोबनो थाखाय नैबे भिडिअखौ खालामनाय जादों दाखालि चरन बर' सार बिथाङा जिहेतु आसामनि ट्रान्सपर्ट मिनिस्टार जाबाय बिथाङा मोनसे नलबारियावहाय मोनसे अनुस्थान बेखेवो बे बेखेवनायाव चिफ गेस्ट हिसाबै हाग्रामा महिलारि बिथांखौहाय आलासि हिसाबै लिंनानै थाङो आरो दा चरन बर' बिथाङा जेब्ला हाग्रामा महिलारिखौ बिथांखौ लिंनानै लाङो अब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि नामनि गाहायाव CEM लिरो आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर एकर्ड समावबो जिहेतु बेयो बिथाङा बिटिआर एकर्डखौहाय सहि होदों उइटनेस हिसाबै साखि हिसाबै बै समावबो बिथांनि नामावहाय जोङो रोखायै नुयो हाग्रामा महिलारि CEM of BTC होननानै आरो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राइटिं पेडआवनो CEM लिरो आं राइटिं पेडखौ स्क्रिनाव होनि दे गासिबखौबो आं स्क्रिनाव होजोबगोन ओमफ्राय जेब्ला हाग्रामा बिथाङा फिन खेबसेबाव बड'लेण्डनि CEM हिसाबै समायखिरा लानानै सालायजेनो बै समावहाय माने साननैसो सान सिगां PNRDनि पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि डाइरेक्टरा बै डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरा मोनसे नटिस फोसावो आरो बै नटिसाव बै डाइरेक्टर बिथाङाबो CEM लिरो दा CEM आ लिरखो जुदि सिब्ल'बा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार नङाबा हाग्रामा बिथांखौ मेनसन खालामनायाव हाग्रामा बिथांनि अफिसखौ मेनसन खालामनायाव मानो सिल' लिरा मानो सिल' लिरा रायजो राजा नोंथांमोन BPFनि मददगिरि नोंथांमोन CEM लिरो मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बड'लेण्डनि CEM जेब्ला साननैसो सिगां हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे गासै EMफोर आरो DCफोर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंहाय गुवाहाटीयाव मिटिं जानानै थाङो बै मिटिंआवबो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ सिब्ल' लिरालासिनो CEM लिरदों EMफोरखौ EM लिरदों DCफोरखौ DC लिरदों जाय जेरै दं हिमन्त बिश्व शर्माया लिरदों आरो मिडियाफ्रावबोथ' हिमन्त बिश्व शर्माया बुंबायानो थायो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होननानै आरो BTCर CEM that I will faithfully and conscientiously discharge my duties as the Chief Executive Member of Bodoland Territorial Council. दा गतिके जोबनो गैयै फोरमान दंसै जे बड'लेण्डखौ खुंथायाव थानानै देरसिन पजिशनाव थानाय मानसिखौ चिफ एक्जिकिउटिभ होननानै जोबनो गैयै प्रमान दंसै गतिके साफ्रोमबो रायजो राजाफ्रा चिफ आरो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बे डिबेटखौ फोजोबनांसिगौ आरो गनायनांसिगौ जे हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बड'लेण्डनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होननानै सिब्ल' नङा सिब्ल' होननानैबो बुंनो हागोन खिन्थु सिब्ल' नङा जेरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि सिब्ल' नङा
मिनिस्टारबो मानोना अनेक डिपार्टमेन्ट दं हिमन्त बिश्व शर्मा बिथांनाबो ओंखायनो मिनिस्टारफोरनि गोजौसिन नालाय चिफ एक्जिकिउटिभ चिफ मिनिस्टार होननानै बुङो आरो थिग बिदिनो नरेन्द्र मदि बिथाङाबो प्राइमल' नङा बा प्रधानल' नङा मन्थ्रिबो दंफायो ओंखायनो प्रधान मन्थ्रि होननानै बुंनाय जायो मन्थ्रिनिबो दायथ' दं नालाय अनेक डिपार्टमेन्टफोरखौ नरेन्द्र मदिजिया नायो थिग बिदिनो हाग्रामा महिलारिया दिनैनि दिनाव 27टा डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दं गतिके बिथाङाबो एक्जिकिउट खालामनायनि दायथ' लादों जोंनि बड'लेण्डनि 27टा डिपार्टमेन्टखौ दा एक्जिकिउट खालामनायनि दायथ' लानाय माने मा एक्जिकिउटिभ मेम्बार दा एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनि गाहाय नालाय बेयो बयनिख्रुइबो गोजौसिन नालाय ओंखायनो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार गतिके आङो CM आरो चिफनि डिबेटआ नैफ्रायनो जोबनांसिगौ होननानै सानबाय बेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'बाय गोजोन्थों